दसे लाइट होदोंलै लोगोफोर दसे न'आव टावारानो एसे प्रब्लेम ओमफ्राय बेलेगावसो दंफैयो आङो एसे लाइट होबाय आङो कमेन्ट खालामदो एसे रायज्लायनोसै साहित्या ब्रह्म मा होनदों मा खालामदों ओरैनो दङलै ब्रादार जास्ट उन्दुग्लांनानै दङ गुड नाइट अके गुड नाइट ब्रादार आं माने गोबावनि गेजेरजोंहाय दिनैहाय माने लाइभ होनायदों आरोना आंना एसे न'आवहाय नेट प्रब्लेम जायो आं बेलेगावसो दंफैयो दायो एसे ओमफ्राय जास्ट ओरैनो लाइभ होनायबाय आरोना मारै दंलायो खबर सबर मोजां दा थेंक इउ ब्रादार असिन्त ब्रह्म थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ब्रादार अबेनिफ्राय कमेन्ट खालामदो दे एसे जाय जाय लाइभआव फैदों दसे रायज्लायनोसै आयु थिगखायनिनो ब्रादार थेंक इउ ब्रादार थिगखायनिफ्राय लाइभआव फैनायनि थाखाय जोंना माबा गोलैयो मा होनोमोनलाय खैला मैला चिरां गोलैयो जोंना मनज नार्जारिया होनदों नै लोमजानाया बिदिनोसैलै एसे दुरबल जानानै दङ गाबोनसो एसे मोजां माबा खालामनोसै आं मुलि लोंनो सानदों न'आवहायनो मुलियानो गैयाना जोब्बाय मालायफोरनो बानायना हरजोब्बाय एसे लोंनोसै आं जाउन खालामनायनि बिदै दङ बेयावनो फैदों आं ओंखाम जाना थांसै दा एसे अके असिन्त ब्रह्म थेंक इउ ब्रादार सुदन गयारि मानदों गुड नाइट ब्रादार अके थेंक इउ ब्रादार गुड नाइट आंनि लाइभआव फैनायनि थाखाय दसेनिब्लाबो थेंक इउ स' माच ओमफ्राय मारै दंलायो दसे लाइभ होनोसै आङो कमेन्ट खालामनो हागोन ओरै दङ नै लोगो सासे लाइभ चलरा बातचीत करो हेलो हाय करो हेलो ओमफ्राय भिलेज मा होनदों संबान्दा चिटखाय अके थेंक इउ ब्रादार मालाबा बेरायहैगोन दे नोंसिनिथिंजाय चिटखायथिंजाय एसे एक्साइटेडखा आं चिटखायजों बेरायहैनोहाय र' मालाबा थांगोन थांनाय जाबा लाइभ फैगोन आं मा जायाखैथिंलै जों जाजोबनाय मा नाजालाय भुटान फैया ओइ सानै फैगौ जों गामिनिफ्राय औ है जाजोबनायलै जों जानो हालाबो आं दाखालि बेदर बायनो बिदै बावखादों सोर थांबाय थांदोंलै जों जाजोबबायलै बेदरा एसे बेदर बायना संलाबायदोंलै लोगोफोर क्रेम बाजिगासे दंनायहरो क्रेम बट गेलेनानै ओमफ्राय जोंना आमगुरि खासिबारियाव बोरमानि ट्राइ बेखारसो हैदोंमोन लोगोफ्रा माबा जेनबोबायसो जेननाय हांसोसो माथाम मोनबाय देरहानाया माबामोन बोरमामोन 12 केजि ना बेसेबांबा बोरमा खासिमोन गैया लोगोफ्रा जेनबोबायसो बोरैबा जोना होना फाइनालाव जोबाथाय बिदि जायो गरम जाब्रेबाय जोबाय ओमफ्राय दाना बथा जाबायसो गरसे देलै लोगोफोर मारै दंलायो अबेनिफ्राय फैदों आं बारा गोबाव थाया दे लाइभआव अनलि 10 मिनिटसोल' थानायनि आं ओरै जास्ट लाइभआवसो फैनायखादों आरो नेटआबो प्रब्लेम जायोलै एसे
फेसबुकआवसो हैनोसै आं लाइभखौनो लोमजादोंलै एसेनो दुरबल मोनदों एसे देहाया थिग गैया लोमजासावदों एसे मानसिफ्राबो एसे दुरबल मोनबाय थादों लोमजानानै औ मा होनदों र' आं थांनि आं खोनायाखै आरो नै दालायनानैसो गैलायनोसैमोन मा होनदों मस्ला मोनसेबो गैया मावबाय थालिर मस्ला गैयालाय बोरै जानांगौलै ओमफ्राय दा मैथ्रु मोनबावनाय दखानबो जादों माने नंगौ औ ए लायनाङाखैना मा मा मस्ला लाबोनांगौ बे मस्ला लाबोदो ओमफ्राय बानलु गुन्दै लाबोफा बानलु बानलु गुन्दै मिट मस्ला ओमफ्राय जिरा मस्ला बे माबाखौ लाबो बिदि पाकेटनानो जायो दा औ पाकेटनो जाजोबो बायबाय थ'दे आं एसे मस्ला मस्लि लायनिलै लोगोफोर आं बारा गोबाव थाया होनखानायखा बायबाय थ'सै